জি খুৰা এইবোৰ মানে কিহৰ এইবোৰ মানে আমাৰ ইতিহাসৰ তাৰমানে যিটো ৰাজা মহাৰাজা बेखौ बिस्कुट जास्लायस्लाय जोंनि बर'निनो एकदम गिबि बेनो था जोंनि फिथाया जों बे फिथाखौनो जों জি খুৰা এইবোৰ মানে কিহৰ এইবোৰ মানে আমাৰ ইতিহাসৰ তাৰমানে যিটো ৰাজা মহাৰাজা এইবিলাক তাৰমানে ৰাজা মহাৰাজাবিলাকে তাৰমানে এইটো মানে আগত মানে ভাল তৰোৱাল নিশ্চয় জানে আপুনি ভাল হয় তৰোৱাল হয় এইটো বড়ৰ হেৰি লাগে আৰু মানে বড়োসকলে মানে ৰাজা মহাৰাজা যি মানে এই ভাল তৰোৱাল ব্যৱহাৰ কৰিছিলে গতিকে এই আমাৰ কোন মইনাহঁতে তাৰমানে নাচিব उन्दै उन्दै गथ'फोरा मोसागोन थुंग्रि दाल थुंग्रि मोसानाय मोनसे माबा लादो फैगौ नैबे खुंगा बाथि 3 बोसोरारि जागोन खुंगा बाथि 3 बोसोरारि गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम अर बाथौ महासभा टाउननि नारेंगि आनसलिक पाथरकुवारि गेलेग्रा फोथार नारेंगि गुवाहाटी 22 खालार 14 14 आरो 15 अक्ट'बर 2023 शनि आरो रबिबारै पाथरकुवारि खेलपथाराव মানে কাজু কুচিৰ তাৰমানে লোৱা হৈছে তাতে অহা 14-15 আৰু 14-15 খালি जागोन रायजो राजाफोर आरो बेथिंजाय नैया जोंनि माइनावफोरा এই পিঠা বনাই আছে পিঠা বনাই আছে 3000 মানে কিমান হাজাৰ বনাব এতিয়া তাৰমানে হেৰি হোৱা বনাই যাই আছে গৈ আছে এতিয়া বৰ্তমান আমাৰ নাৰীগী আঞ্চলিকৰে মানে তেওঁলোকে মহিলা আৰু মাইনাव जोंनि नारीगী आঞ্চলিকनि बिथांमोना माइनावफोर आइजोफोर जोंनिनो जोबोर माने वाल गाहेनाव फिथा संनानै रायजो राजाखौ जाहोगोन होननानै एसे आसा खालामदों जाहाथे रायजो राजायाबो जाहाथे मोजां मोनो जोङो साहानि लोगोआव बिस्कुट जास्लायस्लाय जोंनि बर'निनो एकदम बेनो था जोंनि फिथाया जों बे फिथाखौनो जों गोदोनिफ्रायनो बाहायबोनायमोन बेनिखायनो जोङो गासैबो नारेंगि आनसलिकनि जोंनि रायजो राजाया जोंनि गौथुमा नारेंगि आनसलिकनि गौथुमा जोंनि फिथाखौनो जों सावनानै रायजोफोरखौ जाहोगोन होननानै आसा खालामदों आरो সকলোকে অনুৰোধ জনাইছোঁ যে মানে 14-15 তাৰিখে নাৰেংগী পাথৰকুৱাৰী প্ৰগ্ৰাম আছে বড়ো বাথৌ মহোৎসৱ আহিব চবেও অনুষ্ঠিত হ'ব আৰু সেইখিনি আপোনাৰ বনাই আছে ইয়াতো পিঠা বনাই আছে ন পুৰা পিঠা ইয়াতো বনাই আছে আমাৰ নাৰীগী আঞ্চলিকৰ আমাৰ হেৰি মহিলাসকলে পিঠা বনাই আছে আকৌ এই নাৰীগী যিটো আমাৰ কাৰ্যসূচী আছে অহা 14-15 তাৰিখে যিটো কাৰ্যসূচী তেওঁলোকে মানে বহুত কষ্ট কৰি পিঠা তৈয়াৰ কৰি আছে গতিকে ৰাইজক মানে চাহৰ লগত পিঠা খুৱাব বুলিকে তাৰমানে আশা এটা जोंनि नारेंगि आनसलिक रायजो राजानि माइनावफोरा जोबोद खस्थ' खालामगासिनो दं बै माने सान्दुं गोसा न' सिङाव बिथांमोना फिथा सावगासिनो दङ फिथा सावनानै रायजो राजाखौ साहानि लोगोआव बोथिसे माने फिथा जाहोगोन होननानै बिथांमोना नाजागासिनो दङ आरो बे नाजानायनि सायाव जाफुंसारथो जोंनि नारेंगि आनसलिकआ मोजां जाथो आरो गासैबो रायजो राजा डिस्ट्रिक्टनि रायजो राजा जोंनि गासैबो बर' हारिफोरा जाहाथे फैनानै बे जोंनि हाबाफारियाव जाहाथे गाजा गोमजा नुजानो हायो आरो बेनिखायनो जोङो जोबोद माने खावलायनाय जाबाय बिथांमोनखौबो जोबोद मोजाङै खावलायनाय जाबाय आरो बिथांमोना जाहाथे फैनानै जोंनि डिस्ट्रिक्टनि सासेबो थायालासेनो जोंनि आनसलिक गासैबो आनसलिकनि रायजो राजाफोरा जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायैनो जाहाथे नुजाथि फैयो आरो बेयाव बाहागो लाफानानै जाहाथे बे हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै खुंलांनो हायो बेनि थाखाय जों जोबोद माने बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो नैया जोंनि बर'फोरा अदाब जिथिया सुजेनबा मा संनायनि हाबाफारियाव अदाबखौ सुजेनगोन बै समाव जोंनि बर'फोरा बेबायदिनो लाइजौआव गय जरा फाथै जरा होनानै आरो लथायाव दै गोथार दै सान्थि लानानै साबस्रिनानै अदाबखौ जोङो माबानाय जायो अदाबखौ थारना लानानै जोङो बे अदाबखौ जरायनाय जायो जरायनायनि उनावसो बे संनाया बेफोरो माने जाजोबो आरो बेनिखायनो जोंनि बर'फोरा बे गोदोनिफ्रायनो बे नेमखा जोंबो नङा जोंथ' आथिखालनिसो गोदो गोदायनिफ्राय आबौ आबैनिफ्राय रोजा रोजा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेबायदि जोंहा आसार खान्थिया दंथारो आरो जों बे आसार खान्थिनि गेजेरजोंनो नै दिनैनि हाबाफारिखौबो जोङो बेबायदिनो फिथा सावनानै जाहोगोन होननानै नारेंगि आनसलिकनि जोंनि माइनावफोरा जाहाथे एकदम नाजागासिनो दोङो फिथाया दा सावजेनबाय थादो नैया एसेल'सो जाहांबाय आरो बेसेबांबा सम सावगोन बिथांमोनासो मिथिसिगौ आरो दा बिथांमोना फिथा सावनो थाखाय आखायाव लाबाय जेला
सावनानै माने बिथांमोना रायजोखौ जाहोगोन आरो ओरैबायदि गोसो गुदुं थारमाने नारेंखि आनसलिकनि माइनावफोरा जोबोद मोजां खुसि नांथाव बाथ्रा गतिके बेबायदिनो जानांगौ गाजा गोमजा हारिनि नेरसोनफोरखौ लाखिनांगौ हारिनि जानाय लोंनाय संनाय खुरनायफोरखौ लाखिनांगौ आरो बेबायदिनो गाननाय जोमनायखौ जोबोद मोजां लाखिनांगौ आरो गाननाय जोमनायनि सायाव सिनायथि थायो हारिनि आरो धोरोमनि लोगोसे सिनायथि थायो बे धोरोम जोंनि बाथौ बुथुम धोरोम जोंनि बे दा जिथु हाबाफारि बाथौ बुथुमनिनो गतिके बेबायदिनो जानांगौ খুৰা ক'লে তাৰ মানে অসমীয়া দিয়ে আপুনি আৰু এবাৰ বুজাই দিব পাৰিব অসমীয়া বুজাই দিব পাৰিম নিশ্চয় আমাৰ যিটো নেকি নাৰেংগী পাথৰকুৱাৰীত কাৰ্যসূচীটো হৈ আছে আপুনি জানে পঞ্চম বাৰ্ষিক পঞ্চম অধিৱেশন ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন গতিকে এই 14-15 তাৰিখে 14-15 তাৰিখে হ'বলৈ গৈ আছে গতিকে আমাৰ ৰাইজবিলাকক যাতে নিমন্ত্ৰণ কৰিছে এই নাৰেংগী আঞ্চলিকৰে তাৰমানে এই আমাৰ মহিলাসকলে পিঠা বনাই আছে আকৌ এই যিবিলাক মানে তেওঁলোকে গৰমৰ মাজত কষ্ট কৰিছে লাইন নাই তেনেকুৱা আকৌ লাইন নহ'লে তেওঁলোকে মানে ৰাইজক এসাঁজ মানে চাহৰ লগত যাতে পিঠাটো খাব পাৰে তেওঁলোকে এই কাৰ্যসূচীটো হাতত লৈছে যাতে আমাৰ নাৰেংগী আঞ্চলিকৰ মানুহসকলে ৰাইজসকলে যাতে চাহৰ লগত যাতে পিঠাটো খাব পাৰে বুলি তেওঁলোকে একদম মনোযোগেৰে একদম মানে এই কামটো মানে তেওঁলোকে কৰিছে বৰ্তমান ঠিক আছে আৰু আপোনাক অলপ আগতে কৈ গ'লো এইটো যিটো নেকি আমাৰ আমাৰ পৰম্পৰা যিটো নেকি আগলতি কলৰ পাতত আমি পূজা দিওঁ যিকোনো মানে ৰাইজৰ যেতিয়া হেৰি বনাব যিকোনো চৌকা জ্বলাব তেতিয়া কলপাতত আগলতি কলপাতত পাণ তামোল দিয়ে মানে ঘটিত পানী লৈ তেওঁক মানে শুদ্ধ কৰি লয় সেই শুদ্ধ কৰি লয় আপোনাক দেখালোঁ মই ঠিক আছে ধন্যবাদ